खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुक्लेश्वर बसुमतारी। सनितपुर जिल्लानि रायकसमारि पुलिस थानानि सिङाव थानाय मिलन जिउथिपुर गामिनि भरत बसुमतारी, गणेश राभा आरो थानेश्वर नार्जारी मोना 7 दान खामानि मावनायनि उनावबो थाइसेबो रां मोननो हायाखै। मोनथि होनाय बायदिब्ला बिसोरखौ पासिघाटनि थागिबि उमेश दलेया खामानि मावनो थाखाय लानानै फैदोंमोन। दुखुगोनां बाथ्राया जाहैबाय 7 दान खामानि मावनायनि उनावबो बिसोर साथामा थाइसेबो रां मोननो हायाखै। रां मोननो थाखाय गोबां बार आरज गाबसेयावबो बिसोरनो रांखौ होनाय जायाखै। गुबुन फारसेथिं भारत सरकारा फोसावनाय गोलाव सम लकडाउननि थाखाय बिसोर गोबां जेंनाजों मोगा-मोगि जादों। जोबथियाव राहा गोथे जानानै पासिघाटनि अवेन सारियालिनिफ्राय न'सिम थाबायना थांनो थाखाय आवगायबोयो। नाथाय न'सिम थाबायना थांनांगौआबो गोरलै नङा। राहा गोथे जानानै धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि बर' फरायसा आफादनि मावखुलियाव हेफाजाब नागिरहैयो। दानिया बेनि माखासे नुथायखौ नायलांदिनि। जोङो हुग्राजुलि सनितपुरनि मा गामिनि नोंसोर? मिलन जिउथिपुर गामिनि जों। मा नाम नोंना? आंना भारत बसुमतारी। ओमफ्राय सासेना थानेश्वर नार्जारी, सासेना गणेश राभा। जों साथामनि गेजेराव। नोंसोरो माब्ला फैनाय बेयाव खामानि मावनो? जोङो बाव खामानि मावहैनाया नोंसोर मा जायगायाव खामानि मावनो फैदोंमोन? जोङो अयान सारियालि खिनियावनो आरो खामानिया। जों फैनाया अक्ट'बर दाननिफ्रायनो जों दंफैयोमोन आरोना, मावगासिनो दंमोन। सोर मालिकनि नामा? मालिकनि नामानोथ' थिकादारसो, माने उमेश दले लिरोलै। ओमफ्राय नोंसोरो दा बे लकडाउननि समाव नोंसोरो थाबाय फैदो बिसिम? औ, जों नोंसोरो फैसा मोनगोन ना मोनबोआखै? गैया, मोननो आसा खालामदोंमोन जोङो। बिगोमायानो खारखुमानानै थाहैबायब्रा। नोंसोर फैसा मोनबोआखै? गैया, बिनि आखाइनिफ्राय जों बुंनो थांबा थाइसेबो फैनाय समाव मोनबोआसै। लोगो हमनोबो खायदायानो नांदिया, खारखुमा थाहैथारदों। ओरैनो साननैसो आन्दो हाजिरा मावबायबायनानैसो जों जेने थेने न'खौ होननानै होसोबोनो बोलो होबोथारनाय जादों आरोना, साथामबो। दा नोंसोरो बेनिफ्राय थांनो थाखाय फैसा दंना गैया? गैया। फैसा गैया? गैया। माबोरै थांगोन नोंसोरलाय? बेखौनो जों मा राहा खालामबा मा जागोन सानथ्र' हायैनि थाबायबायनोसो हमदोंमोन जाहैबाय आरो जोङो। बे समाव नोंथाङा सोरनिसिमबा माबा मोनसे बुंनो गोनां दं नामा? बुंनो गोनाङा जों साथामनि गेजेराव बिदिनो मोनसे जोंहाबो फरायसा आफादनि लोब्बा लानानै सहाय नागिरनानैनो जेने थेने सोनारनानै थांनो नाजादोंलै होननाय गोसो दंमोन आरोना। बेखायनो जों दिनै